Ani bumungke Joy Bikram Jamatia, TRS Tripura Ram Senani Presiden, जों दिनै media मारि हमनि कारण के म जों जेफाफोर नुबावा सगै बुदर लायगो ताबगले स्लाइजाक सिनाय ताबगले जों साथक जाक मानि स्लाइजाक सिनाय ताबगले चिनि बरक बुथार जाक मानि कमक सिनाय ग्रेटर त्रिपुरालेन माहा हि जों बुदर लायगो आफानो गबै कखे मते हाय मुंसा स्लाइजाक या 5 बছर बै सरकार जागो बनि फरायनके उ हाय हाय इनके जों आकाइला हा आं ताबो बुसागो जोंसिनि हाबु बागारानि एगेन्स्ट गया आफानो जे ब त्रिपुरा मथानि इंथों टीपीएफ नि इंथों त्रिपुरालेन इंथों बीजेपी नि इंथों कांग्रेस नि इंथों सीपीएम इंथों जे सिनि बरक लीडर्स दंनाय रक 95% काराप ओंके जों ताबो जे सिनि त्रिपुरा सातंनाय रक न नोंथासो कायसे कक सागानि कसारगानि बां जों फाइमानि ते कायसे मानि फुनुक जांनाय बनियावनो दंगो ओंखायनो रक बुजिनायलायदि काहाके त्रिपुरालेन माहा ग्रेटर त्रिपुरालेन माहा हि जों ते बुसु थकक जाखनाय ताबो बुबै गोबां फाइजाक खना लाइजाक जतनो नुक लाइजाक साके जतनो नुक जाक फाइ दंगो बै हाइं दंगो इनके जत पकबाय खाना जे ताक बुवा गारानो कायसे कक सोंमो जे चिनि बर रनबो प्रदीप किशोर खेकन हि सिंजाक लाहा चिनि बरक पक जाक लाहा सिलाइ गुलि तकथार जाक लाहा आनि दादा आनि बसंबो अर थांगै लांता खाइजाक लाहा बस्ता कानो जाक लाहा आफोरनो ताबक जे मनि कतमा अंपाय मानि परायबो जत तानि सुप तानि थाइसेबा कक सालायलिया अमन तेके कायसे कक उसक सि जतनो नि रक बैसा सा हानि बाङै सामखाय दङ आके बसकांगो फाइगै फ्रन्ट फाइगै कक साफायदि सीए नि बां कक साफायदि एनआरसी नि बां कक साफायदि सिनि ताकरो जे एडीसी गो हाइ तंमानि बाङै कक साफायलायदि आं उसुकसिनि म दारा आनि बाय समान दारा समान आन दारा समान सं लांता खाइजाक मानि आनि बाय समान सं ब्रेप खाखाइगै सि तकथारते कखलाइजाक मानि जों बनो बुपक माया कमसे कम आं पक गया बनो जों बनि तेगे जे आनि दारा बुथार जाक मानि आन दारा लांता खाइजाक मानि आन दारा संत लां थांगै ओ दिल्लीगत लां थांगै लांता खाइरेगि मानि बनो जों मागमां खाया बनि ब्रनि जे उहानि बां सेक्रिफाइस बनो जों मागमां रहया तैके जों बनो माना रगलायनाय हायंके बुसकां फाइनायगो केबो ओ देशनि बाङै हिंरा ग्यां पाइनाय तान हमले जों गोबां नुक हाताबो पाइसया थकक जागलाय मानि कदंमा बसर माहाफो हाइफो हि ते बुसक जों तंग थकलाहा हाइ इंलायला हाइ जों गोबां थकक जागलायलाहा आफानो अनेक हा जों आकाइसिगो निउस को नायगोनि आइके बो आइचिनि बर कासे पार्टी हालायतेगै हाया सालायनाय हाइ सालायनाय बनि परे उल्टा पुल्टा कक सालायगोन जों निउस नायगास आकाइसिगो निउस चेनेल खमायके नोंसिनि बर आकाइलेन मथागलासिदि निरक कम सिनि बर खाया हंलाय माने उनके अमरायते काइसा जे फुनुक जांनाय आं सामाने गोबां मा बैबरक सागानो आं सीपीएम नि लिंफो सीपीएम नि रांसाजाकफो उलायनाय दिनि रकनो काइसे फुनुक जांनाय केपचार देखायनो अमो उनखा जोंनो पाइगेरि नायजाक मानि कागज जों देश मा खाय आं गोबां काइसे मीडिया काइसे ग्रुप को मीडिया हाउस काइसे साजाक आं आनो आपरो उनके 2 करोड़ ऑफर खाइजाक आपरो आं मीडिया हाउस को साजाक बरकनो ऑफ कैमरा के मा सालाहा काइसे गाइडलाइन तंमानि बाङै आपरो काइसे मीडिया हाउस को साजाक 2 करोड़ तेला मोरागो थांगै जमतास जाबरा नक्सी बाइके फारि फुनुक दि आके बरनि जे पार्टी मो रहनाय जे मो आनो रहनाय कागज बरनि बुं मेंशन मा खायनि ता बरकनो इनके बनो तो सिं एगेंस्ट अंगै बनि परे चिनि गोबांमा जोंनो बरक डालार एफआईआर खाइलहा बहाय खाय आपनो जों जे मुताय नाख्लायमे बेसें सांलिया ले ता बरक तेवासे टेक्स अमाउंट बारे रगै जोंनो रह फिगो आपनो जों बिखरा थिगनो जों त्रिपुरासा apa sing bikari nya sing bikara tik ne apa sing bikariya usik bai sing paijeng nai jadiya na sing ulo sing usik bahai ke mutai borok usik sing no si sing mungsa sing yakho sing hai party bengnya kaisa organization busa tete no si borok usik bangma amount kotoma offer khaima den ke je sini leaders koto tongnai political party se koto tongnai borok no borok bahai ke offer khainya busik rona
bono buseng wa sok thai belai ne angke tak te kaisa mo lukorong kasar mung kaisa sini seng tak siye ni te kok salai mani siye borok tak ti porago orde borok ni already population ung spai ha tabok seng borok no liklai nyai hai ung nai kok sagai mung sang liak te kaisa angke tama makanya seng je hanai hala ha apa na je tak ti edisi ko ung ya ni kaisa kok tong mani general kasus nai hitong mani bono seng mana rek nai jodi si titi edisi edi ago ha hangke boni jawab sebar sungno ronai jodi si ha hangke bui anu honai ang komunis ang wansa bai chini borono bulai roga naige jodi si ang ani bahana je ani dada soman ani bai soman songne brong ni bhoshot no naigi ang thaisa kok samani ang komunis ke ang komunis ne jodi si ani ama soman an tete soman ni borok ni bobishot borok ni ulo ni bobishot borok satok jaya na te hing borok thaisa kok samani jaga ang khorang ti samani ang saya ne nirok numa sokdi ang kahade hayade ang mse sia ang papi de khaiga nai tong dormo de khaiga na tong nirok khut singdi tan hamala ang nirok khai borok no sadaron borok no जों त्रिपुरासा जोंसिनि जीवन एक बारिया हाजार बारफा जोंसिनि जीवन जों थैगानि बां जों उहानि बां गसयदो आफोर निरक एमएलए उंथों निरक मिनिस्टार उंथों निरक एमपी उंथों निरक तुमाय तेमा अंगले लांसलाय थों बनि बां जों चिनि जीवनिया चिनि एकता थैफा जों ते रमालिया जों सयलिया बनो उनके ते कासे बुवा गरानोबो प्लिज ननो तो आं राजानि ते बसक मान सम्मान रगो एसे किं आं नोंना सोखाबो हाजागो उ दुनियाने आं बसक नों प्राउड फिल खाय गागेनि जे नों एडिसिगो जे रेलिं तंफोर कासे पार्टीनि आफोर नों दुखाक जाफोरो निनि भिडिअ नुगै जों सि खरां तिसा हामले बुवा गरा उनके जों सि मकल मुक्ति कलाय बेले उनके नों बनो वा सगै जाक जे उं तंमानि नों न्यूज को नुखानि नि कासे खबर हमने देखा आप बोल रहे आप लोग जाइए त्रिपुरा मोर्चा के लीडर्स लोग जाइए आप बोलो आप ऐसे मत बोलो आप खुद आके ग्राउंड लेवल में चेक कीजिए क्या हो रहा है क्या नहीं उसके बाद आप एक्शन लीजिए ये हम लोग का रिक्वेस्ट है थैंक यू हम भाई